चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 47थि बोसोरसालिया जथुम्मा बे बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो जोंनि दख'रानि सिङाव थानाय बे बामोनगाव 2 नं पश्चिम गारलाबारि गुदि फरायसालिनि लांगोनायाव साननै हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनाय जादों। दा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधान बायदि जोङो सम आरो थासारिखौ नायनानै बिदिनो गुबुन हाबाफारि जोङो लानाय जायो। नाथाय नैबे बोसोराव जोंनि जि मावसं सम बे मावसमा जोङो गोबां थासारिजों मोगा-मोगि जानांनायनि थाखाय हयथ' गोबां बेबायदि हाबाफारि मावफुंनो हायाखै। जेरै जोंनियाव इलेक्सन बेयो मोनसे बारहावा फैनायनि थाखाय जोङो समाजारि आरो सोलोंथायारि बिदिनो गुबुन गुबुन हाबाफारिखौ नांगौ बायदि जोङो मावफुंनो हायाखै। बिनि उनाव इलेक्सन जोबखांनायनि उनाव जोंनि ओनसोलाव सारा बुहुमावनो जि कर'ना भाइरासनि थासारि कभिडनि थासारि बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बेबायदि खामानि मावनांगौमोनब्लाबो जोङो बेबायदि मावफुंनो हायाखै। अब्लाबो जिखिनि थासारि आरो समखौ मिलायनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनो गोनां बिथांखिफोर जेरै एक्सन प्लानफोर बेखौ जोङो मिरुनिफ्राय जिल्लानिफ्राय बिथोन फैनाय मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जोङो मावफुंनो हादों आरो बेहाय जिखिनि मावनो हादों जोङो दख'रा आफाद हिसाबै गोबां बेबायदि मावबावनांगौ दङमोन। नाथाय दुखुनां बाथ्राया बेनो जे इलेक्सन मोनसे बारहावा थाबाय बिनिफ्राय कभिड-19नि थाखाय जोङो बेबायदि हाबाफारि मावफुंनायाव एसे टेकनिकेल उसुबिदाया नुजादों। अब्लाबो जोङो दिनै बे जथुम्मानि गेजेरजों गोबां फैबाय थानाय समाव खामानि मावनो थाखाय जोङो थांखिफोर लादों। जेरै समाज फोसाबनायनि बिथांखि, सोलोंथाइ जौगाहोनायनि बिथांखि, रांखान्थि जौगानायनि बिथांखि, हारिमु जौगानायनि बिथांखि नैबे माखासे हाबाफारिखौ जोङो दिनैनि डेलिगेट हाउसनि गेजेरजों जोङो रनसायनानै लादों। थांखि हिसाबै जोङो लानाय जादों। निस्सय फैबाय थानाय समाव बोथोरा जुदि मोजां जायोबा जोंनि ओनसोलाव थासारिया मोजां जायोबा बेफोर हाबाफारिफ्रा मावफुंजागोन। दा जोंनि गोजाम मावफुं आफादगिरि हिसाबै जोङो आं आफादगिरि बिरबल बसुमतारी आरो जोंहा साखाथियाव थानाय दैथुन खुंगुर बसुमतारी बिथाङा गोजाम मावफुं आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिमोन। दा जोङो थांनाय मोनायाव जोंनि डेलिगेट सिटिंनि गेजेरजों जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफाद दानानै लाबाय। दा बाव आफादगिरि हिसाबै जोंनि दख'रा आफादनि लेङाइ आफादगिरि रैरुब बसुमतारी बिथांखौ जोङो आफादगिरि गोदानै गायसननाय जाबाय आरो जोंनि दख'रा आफादनिनो बुंथिगिरि देरहासार दैमारि बिथांखौ जोङो गाहाय नेहाथारि हिसाबै जोङो मोननाय जाबाय। दा बिथांमोननि टिमखौ जोङो खोब मोनसे मोजां आसा खालामदों। टिम स्पिरिटखौ जोङो मोजां मोनदों आरो जाय बिबानगिरि बिथांमोना दिनै गोदान बिबान मोनदों बिथांमोननो साबायखर बावदों, कंग्रेसुलेसन हरदों। फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोल जौगानायनि, जोंनि समाज जौगानायनि, सोलोंथाइ जौगानायनि खामानि मावलांनो हालांथों। नोंथांमोना नै बोसोराव जथुम्मानि गेजेरजों मा मा आयदा गेलेनायनि थाखाय लादों? जोङो नै बोसोर जथुम्माजों लोब्बा लाखिनानै मैया 3 तारिख डिसेम्बराव जोङो माखासे बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। जेरै भलिबल हौवासाफोरनि थाखाय बादायलायनाय आरो लोगोसे हिन्जावसाफोरनि थाखाय काबादि बादायलायनाय आरो लोगोसे थुनलाइयारि बादायनाय हिसाबै जोङो मोनथामसो बे आयदा लानानै जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। आरो बेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि नोजोर जे जोङो गेलेनायावबो जोंनि बर'फ्रा जोङो बाहागो लानांगोन आरो बिथांमोनखौ एनकारेज खालामनानै जाहाथे फैबाय थानाय बिथांमोना नेसनेल लेभेलाव, इन्टारनेसनेल लेभेलाव खेला गेलेनानै जोंनि थाखाय मुं खामायनो हायो। आरो बेजों लोगोसे जोङो फैबाय थानाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुम्मा बियो 9 आरो 10 बे अक्ट'आव जानो थांगासिनो दङ। बाहागो लाहैनांगौनि थाखाय जोङो दख'रा आफादनिफ्राय भलिबल मोनसे टिम, काबादि मोनसे टिम जोङो सेलेक्सन खालामनानै बिथांमोनखौ दख'रा आफादनि जानानै बाहागो लाहैनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।